प्रशांत प्रोडक्शन चैनल सब्सक्राइब कर देते कतार वीडियो नुना बागै हामबाय। तो हाय गाइस गनरं बाहाय दंगाय खाखायाव नरं गाहाम दंना जतनो गे जों तिनि नायनाय लाइटरूम बाय बाय जों फटो एडिट खायमानाय गेसे प्रोफेशनल लुक के जों आमा के एडिट खायनाय जों ताम ताम खायनाय जों अ भिडियो नायनाय गनरं नायतोंनि अ भिडियो नो पाइथौ जरा गे अ भिडियो नो जाजा गनरं लाइक न तपौदि शेयर खायदि ते चैनल को दाम तो है सब्सक्राइब कर दी जों नि भिडियो थांगासिनो स्टार्ट खायसिनो गे भिडियो एडिट खायना सिगां नंनो बिफोर आफ्टर फनो गेरसिबोनो गे नरं फटो नायदि गो बिफोर आफ्टर बमहाय सुक एडिट खायके बमहाय थानाय एडिट खायनि सिगां बमहाय नायदि नरं इखौ नुगोन माखाना स्क्रिनाव गे नरं नायदि गे आबनि आवलो जों लाइटरूम जों खुलनाय मायके गे ताबो जों लाइटरूम खुलनाय जों जागा जे फटो एडिट खायनायनि आबनो जों एड खायनाय गे जे फटो जों नांमाने आबनो एड खायनाय प्ला फार्स्ट जे एडिट खायनानै आबनो जों अर लाइटरूम एड खायनाय गे आं एड खायनागोना गे आबन परे जे अ जागा जे अमायके आमन जे ट्यूटोरियल फनु जतमन डिस्प्ले वो अमायकन फॉलो खायथान नरं कन नरं ऑन वीडियो नाय कन नरं एडिट खायबानाय जे अ वीडियो न फॉलो खायथाने कन नरं एडिट खायबानाय गे आसुनो नरं नाय तुंदे वीडियो न पायथा जे बैकग्राउंड एडिट खाने मुझे अमाय की बैकग्राउंड अमाय खाने मन बैकग्राउंड चेंज खाने की कमो के अमाय की बैकग्राउंड चेंज खाने मनो कलर के आं और फिशा ग्रीन टाइप नीतम फिशा को हाय अलगा खाना नाय तुंदे वीडियो नो के और के वीडियो में क्लियरिटी एंड टेक्स्ट और ठीक मनो एंड वायलेंट होने तो और बेंगने तो अब ठीक मनो के संग जाता खानाय डिटेल तंग थानाय डिटेल थमन पर जों शार्पनेस की सारनाय जे शार्पनेस मन पर फाइन ऑप्शन केरा करनाय के जों कलर नॉइस रिडक्शन होनाय एकदम कलर नॉइस रिडक्शन थाखाय फटो नि जे जिसुनो फटो मनि अब थिंग थांबाय स्मूथ थांगो के द फाइनल ग्रेडिंग नि ताबो जों अमो एमए खादि गे मैं खायमफ्रे तलनी खादि के दंडी दी ना जों गामन कागे नि स्किन नि कलर के चेंज खायमन आबो खाय द ग्रेडिंग फाइ कलर ग्रेडिंग खानिया ताबो जों कलर ग्रेडिंग ओ जों थांना ता कलर ग्रेडिंग खायने नंग नायतनो कलर ग्रेडिंग बायदि खाय गे वीडियो नो जासे खेते से सामु सो लाइक रिदे ते चैनल को तारं सब्सक्राइब खादि गोजों दाबो एडिट खायबायमोन या जों मेक फानि आं बर सागाव जों एक्सपोर्ट थाना सिनै नाय जों वाटरमार्क गारि मनो जागो वाटरमार्क तामो गाबो खाय वाटरमार्क नंनो भिडियो आलगा खाय सावन वाटरमार्क तामनो नमायनो गनो दा वाटरमार्क बडी मनो इनकनि जे और तो माय लाइटरूम तो अकाउंट बाय एड माखाय लेंगे आय अकाउंट बुंबाय न जागा वाटरमार्क कानाय एमा जे खाय मनो जागो के गमाय वाटरमार्क नि मनो दा एक्सपोर्ट खायबेन परे नंनो बाहिंगा फटो फुनगन दाबो ई वीडियो नायमा बगै हामबाय दिनै बगै वीडियो आसुं सनाय के नेक्स्ट मालाने के एडिट खायबेन परे मायके मानो गनरं बम हायजा एडिट नंग कमेंट खायबो सारि नंग जे सामा हायमन खायनि के दिनै बगै आसुं वीडियो हामबाय